बा बेरेया रागा जोंबाय नै, ओरैबायदि बेरे। साफा खालामबासो मोजां जागौमोन एसे। ममाखि ममाखि ना बेरे बिदै नै फुल बिदै दङ आरोना, बिराद बरिया फुल जाबाय नै। आरो नैबेहाय एसे फिसाफोर दङ, बेखौ साफा खालामनांसिगोन दा। साफा खालामाबा बियो माने आरो बिदै सोनायाव एसे उसुबिदा जायो, थ' बिनि थाखाय बेखौ साफा खालामनो जोबनांसिगोन आरोना। हानगासिनो नैयावथ' फुल बिदै दंखायो नै। वा बिदैया बेरे मोदै बाक्सु सेबनोसै नै बरियानो। बाल्थिङाव एसे हाना लानांगौ बेखौ। मोखांखौ हाख'नांगौब्रा। मोखांखौ हाख'नानै बरियानो सोबाय बेखौ। मिलायखानोसै। गिदिरद्राय वा बे सिंनासो मिलायगोन नैबेसो फिसाया। बेमारा बेनो मोनसे बेना। हाबजाबाय दा, खावसेथिं हाबबाय नै फिदिंबाय। मोजां जाबायना एबार नैबे माबा होनानै। मोदै जानोसै, मोदै मोदै। बेरे मोदै फिसायासो माबा जाजोबगोन नामा? मा जागोन होनदों नोंलाय? गदों। मा जागोन सिङाव गदों। होनदों? फुल मोदै नै बेरेया, इयो बरियाखा नै। जानो ना दिग्लु नै गोथावथार बेरे मोदैया नै बेरे मोदै। मा जादों नों दिग्लु? बेरे मोदै जादों? मोदै जादों ना? गोथाव ना बेरे मोदैया? जादो जादो दे जादो बेरे मोदै, जादो। ओरैबायदि पियर नैबे हनि बिया नायदो नै बेरे मोदैया। नांगौबा मोनगोन आदा क्वार्टार, कन्टेक्ट खालामनो हागोन। मोनबाय थागोन आरोना बेरे मोदै। कन्टेक्ट खालामखांबा जोब्बाय।